गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। फंबायनि हिनजावखौ मा बुङो? खैनाफोर बुङो ना? आंनिया गोरोन्थिबो जानो हागौ दै, आं रावनावबो सोङाखै। खैनाफोर बुङो जानो हागौ। खैनाफोर आंहा माने न'आव खैनाफोर मोनबाय। आंनि फंबाया निजा हिनजाव लाबोबाय। बे बाराव आंनि हालोदा मा जानो हागौ? मानसिफोरजों आं मा सोंजानो हागौ? न'आवनो थांनो बालायलांबाय आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ आंनि हालोदा मा जागोन। बेनिफ्राय आङो दाखालिबावै मोननै भिडिअ लाबोदोंमोन। आं जेब्ला न'आव मोनहैगोन फंबाय बिनानावमोनखौ खारनाय फोरोंगोन। आं सम होनो हाथ'वाखै, आं थांनो हाथ'वाखै, गोबां बिजि, आं भिडिअबो लाबोनो हायाखै। सानथाम सानब्रै नांबावगोन। बेनिफ्राय आं जा खालि न'आव मोनहैगोन नेक्स्ट डे मर्निंआवनो ट्रेनिंआ सुरु जागोन। मानो होनोब्ला आंनाव गोबां फंबाय बिनानावमोना कल खालामखाबाय। आसा खालामो आङो गोबां फंबाय बिनानावमोना ग्राउन्डआव फैगोन होनना। आरो जाय फैयो आङो फंबाय बिनानावमोननो अन ग्राउन्ड माबायदि लं स्टेप प्रेक्टिस खालामनांगो, माबायदि माने स्टेपखौ माबायदि स्टेप होयै होयै प्रेक्टिस खालामनांगौ। नोंसोरथ' दा मोनसे मडेलनिनो खारबाय थायो। नोंसोर 5 किल'मिटार बा 5 किल'मिटार, 3 किल'मिटार बा 3 किल'मिटार नोंसोर मोनसे स्टाइलाव खारबाय थायो। आं बेफोरबायदि नङा। आङो नोंसोरनो खारनायनि जा माबा दङ आं बेखौ फोरोंगोन। बेनिफ्राय आङो जानला मानला ट्रेनिं होआ। नोंसोरखौ आङो जानला मानला प्रग्राम बादला बुदला खालामनानै आं नोंसोरनि आथिं आखाइखौ गाज्रि खालामा। आङो खारनायनि आं गाव खारनानै जा सोलोंनो मोनदोंमोन। जोंनाव माने खारनाय टीम दङना, आंबो मोनसे समाव खारोमोन लं 12 किल'मिटार, बेनिफ्राय बायदिसिना रोखोमनि खारनाय। बैसोर जा फोरोंदोंमोन बैखौ आङो फंबाय बिनानावमोननो फोरोंगोन। खारनायनि रुल्सआ माबायदि प्रेक्टिस खालामो, खारनायनि ड्रिलआ माबायदि, आं बेखौ मोजाङैनो अन ग्राउन्ड, जायफोरा ग्राउन्डआव फैगोन बिसोरो अन ग्राउन्ड सोलोंनो मोनगोन, जाय गोसो होयो फंबाय बिनानावमोना। बेनिफ्राय जियानो जा जोंहा आमाइसो टाइगारा एमजि फंबायखौ ओरैबायदि गाज्रि बुंगासिनो दङ। आं दाख्लैबावैनो भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन। आं बेखौनो बुंनो नागिरदों आरो आमाइसो जेबो लाब गैया बुंनानै, सोरबा आंकोलानो जा आन्टियानो जा सोरबा बिब'आनो जा, बेखौ जों बार बुंनानै जेबो लाब गैया। आन्टिजोब्लाबो बिब'जोब्लाबो संसार जायै जाथो। बुंबाय थानानै मा जानो मालायखो ना आमाइसो? लाब गैया आमाइसो। आन्टिजोंब्लाबो बिब'जोंब्लाबो जायो, संसार जायो जाथो हा। जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। बेनिफ्राय आमाइसोआबो जाबायदि लिरना होयो थाम्बनेलखौ, बे थाम्बनेलखौनो आरो फंबाय एमजिआबो लानानै होफैयो। जोंथ' आमाइसो टाइगारा मा बुंदो बेखौ नुवानो, नाथाय एमजिआ बिनि थाम्बनेलखौ लानानै जाबायदि होफैना होयो। जेब्ला एमजिआ लाबो जों अब्लासो नुयो। आं सानो आमाइसो टाइगारा जा भिडिअ होदो, जा थाम्बनेल लिरदो बेखौ लाबोनानै होफैनांगौ गोनांथियानो गैया। नाथाय फंबायाबो ओरैबायदि लाना फैयो, बेनि बुंनाय गाज्रि सोदोबजों बुंनाय, बेखौनो लानानै फैयो। गोनांथि गैया फंबाय बेनि भिडिअखौ लाबोनानै होफैनो। आमाइसो टाइगारा जा बुङो बुंबाय। आं बेखौनो सानो आमाइसो गुबुननि संसार जानायफोराव आन्टिबाबो आंकोलबाबो बिब'बाबो जेबो बुंनाङा आमाइसो। स्रिथा हामा आमाइसो। बेसे बुंनो मालायखो, बुंबाय थानो हामा आमाइसो। आं बेखिनिखौनो बुंगोन आरो। बेनिफ्राय आंना माने आफानि फंबायनि फिसालाया निज्जाथार माने हिनजाव लाबबाय, खैनाफोर मोनबाय होनदोंना। अब्ला बे बाराव आंनि हालोदा मा जागोन? आंनि न'नियाथ' आंखौ मालाबाबो नारसिना, हाबा जा मा जा होननानै मालाबा ओरैनो भिडिअफोराव बुङो। नाथाय मालाबाबो आंनि न'निया नारसिना आंखौ, जेबो बुङा। नों जायो जाया जेबो खोथा गैया जानिया, आंखौ जेबो बुंखाया न'नि मानसिया। लाबोनांगौ बिब्दिबो जेबो बुङा, ओरैनोसो भिडिअफोराव मालाबा बुङो। बेनिफ्राय आंनि लोगोफोरा जेराव लोगो मोनो फंबाय हाबाया माला? बेनिफ्राय आंखौ आदा जानायफोरा हाबाया माला? प्लिज अननानै आंखौ बे बाराव जेरावबो लोगो मोनोब्लाबो हाबानि बागै सोंनाङा। 2024आव आंहा हाबानि बागै जेबो साननाय गैया। जायोब्ला माला जागोन खुनु गेरेन्टि गैया। 2025-24आवबो माने जायोब्ला मालाबा जाब्रबनो हागौ, नाथाय बेफोरबायदि हाबा जागोन होननानै आंहा जेबो माबा गैया फंबायमोन। बेनिखायनो आंखौ जेराव लोगो मोनो प्लिज आङो एन्सार होनो बालाङो। बे टपिकखौ आंखौ लोगो मोनोब्लाबो आदायानो जा फंबायानो जा जियानो जा हाबाया माला बेखौ गार।
बेखौ गार। आं दासान्दि भगबाननि अननायाव जोबोर मोजां दङ। हाबाया उननि बाथ्रा, जायो जाया हाबाया उननि बाथ्रा, जायाबाबो जेबो नङा, जाबाबो जेबो नङा। आं बेखौनो बुंगोन जोबनायाव, संसार जानो थाखाय जोबोर बुजिलायनाय मोजां नांगौ। जानला मानलाजों संसार जाया। गोबाङानो सानो महरजोंल', महरबो थानांगौ, महरजों लोगोसे गियानबो थानांगौ। महरल' थानानै आखला आंजांजां, दा नुगोना नुवाखै फेसबुकफोराव जाबायदि गाज्रि गाज्रि गावनि सोलेरखौनो देखायजोबनानै फेसबुकाव, पेजाव, इउटुबाव, कमिउनिटि बक्सआव होना होयो। बेफोरबायदि सिख्लाजो माने सोलेरखौ देखायनानै होयो, माने गावनि देहा मोदोमखौनो माने मैल्य गैयै बायदि खालामो। गोबाङानो फंबायमोना सानो माने फेसबुकफोराव महरखौ नुनानै बा बिसोरनि सोलेरखौ नुनानै मोजां मोनो बा मोजां नुयो, मोजां मोनो, बेफोरबायदि जानो हागौ। नाथाय महरजों लोगोसे संसार जानायाव आलादा, संसार जानायनि खामानिया आलादा। सिनबो हानांगोन, बेनिफ्राय बे महर गोनाङाबो मोजां आखुनि जानांगोन, बै सोलेर देखायग्राफोराबो मोजां आखुनि जानांगोन। ससियेल मिडियायावल' देखायनानै मा जानो, सिंनि गियाना मोनसेबो मोजां नङाब्ला। बेनिखायनो संसार जानाया आंनि थाखाय एसेबां गोरलै नङा। मोजाङै बुजिलायाब्ला जानला मानलाजों संसार जानायनिख्रुइ जायालासेनो थाब्लाबो साबसिन। माने बे जिबनाव गोबां प्रब्लेम नुनो मोनबाय जोङो। जायगायावनो मेगन सिगाङावनो नुयो, लोगोफोरनि प्रब्लेम, जोंनि लोगोफोरनि प्रब्लेम। समायना समायना हिन्जाव हाबा खालामदो, मा प्रब्लेम मिथिया। बिल्डिंबो दोङो, न'बो दोङो, हौवानिसो प्रब्लेम ना हिन्जावनिसो प्रब्लेम। खारगासिनो जोंनि लोगोफोरनियाबो। ससियेल मिडियायावसो दावराव जायाखै? आसरित, गोबां साननो गोनां संसारा। बेनिखायनो आं संसारनि बागै जेबोखौनो सानाखै। जेब्ला जायो जागोन, बेनि बागै आं साननानै माने माथाखौ गरम खालामाखै। आं बिराद मोजाङै दङ भगबाननि अननायाव। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।